खुलुमबाय, आंनि मुङा श्री खोरोमदाव ब्रह्म। आं दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइखौ आंनो लिरदों। खन्थाइनि मुं बिनानाव गोदै। फैदो बिदिब्ला खोनासंदिनि। बिनानाव गोदै। फुंबिलि समाव सानजा अखोराङाव जेब्ला साना जारौ मारौ महर लानानै नुजाबोयो, अब्ला गोसोखाङो नों बिनानावनि गावदां महरखौ। नाथाय आंहादि गैजाया नोंबादि असे बिनानाव, आंदि नोंनि सासे बिमानि फिसा नङा। थेवबो बिनानाव, नोंनि अननाया मा एसेबां मुहिनि गोनां। नोंनि आंखौ बिदा साननानै अननाय, माब्लाबा जंखायनाय एदावनाय आरो नोंनि रैसुमै गारांजों आदा होननानै गाबज्रिनाय रावफोरा आंनि गोसोखौ गोजोनग्लाय होयो। नोंनि आंखौ गावनि बिदा असे साननानै अननाय आरो सिबिनायाव आंनि बिखायाव बबेबा दैमुनि निजिराया दुखुजों खामग्लिनाय बिखाखौ गोजोन सुदेम खालामो। नोंनि अननायजों आंनि बिखानि रानज्रिंनाय बालाबारियाव गोजोन सुदेम दैमुनि निजिराया बबेबा खनानिफ्राय सुदेम दैसानि निजिरा जानानै बोहैबोयो बिनानाव नोंनि अननायाव। जेरै नों आंनि बिनानाव गोदै, एरैनो नोंनि अननायाबो मुहिनि गोनां बिनानाव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।